মাতারবাড়ি আরদিপ্লবই খবজা ব্রহ্মসরা এডিসি ভিলেজ পঞ্চায়েতनि চেয়ারম্যান টিপ্রাमथनि চেয়ারম্যান आजुथाय ताबो आजुगै दंनाय महेश देबरमा बिजेपिनि थेमबार होबाय बुजांनाय माने कक्तमा कासै फैका कक्तमा सेमागा लाइथांनाय सालनि सारिनि दामब्रैहाय तामजरा पञ्चायत हाबनि नगो किफिलपुरो गान थालदों गामिबो सामं सिदाराता होबाय कासुजाखा ते बुजाखा आबोनो करिबो आहरद बिनगो पुलिस रक थांका बनरबनानि बगै फियाबा आजरबा नगो करिमाबाय रमै मान्दिया आपातिमुतिनो तिनि बुजाकनाय चेयरमैन महेश देवरबडी हिक दीपाली देवरमा उदयपुर आरकेपुर थानावो एफआईआर खालामफैगा लगे मंचका टिप्रामथनि वाईटीबी जीएस बिरलाल नुवातिया मातारबाड़ी ब्लक कमिटिनि वाइस प्रेसिडेंट नरेंद्र जमातिया मातारबाड़ी वाईटीएम कमिटिनि वाइस प्रेसिडेंट टिपु जमातिना खबै खबरनि आदं र आंखे तिनि अमहायसि आन बुसाइनो बरक माने पञ्चायत थाङै गरि बरं बाता काहामनि बाता थांमानिसि नायखे बरं नक मकल मुक्ति सेरन नक्सि किसि बन बाता काहामनि बाता ब थांमानसि पञ्चायत थाङै अ कगन सावैनाय माने बत कासेर माने ब थाङ पञ्चायत कक साइनाय फिरका माने थाङै बाइसेरमान नक थाङै फाइनाय फिरक मानसि आन बुसाइनो बर लामा का सुइ बुलायो तकलायै बर बुलायिसि आन बुसाइनो ताबो बर खाके आन बिसिना कलाय दं अमो मियाफुन गथना साइटा दिगिरो गंगान ता महै गथना गाथुलुंग बिसिंके बरमा सरा बिसिदा ए इनके बरक आन बसाइनो बुइनै महैके आन बसाइताबो बिसिना कला जा काहाने बाता खानि थामासे बरन आन बसाइन बाता फाइने केस फायो आन बसाइनो बरक केस रि साप माने साप गुइ बरक थाके केस रुनै मिया हर पुलिस बकाबो खाता आं एफआईआर खाने फाइमाने बरक खुनु माने केस खाताबो कायाखौ रेजिस्टार दहन कायाखौ नि साता बरक केस आं गाता आन बसाइनो बुइसि बरक केस के आंबो बुंनो केस रना आन बसाइन बाता आन बसाइनो तो बरक बुइ रहका थाबाय जेमन बुखा तखा गुचिरखा आन बसाइ तो बंबाय मुंसा पुंया आन बसाइ नगो फाइपेखा उन मते बासी फाइपेखा बवालाया कुनु के बायबो त तगलायनिया बसी बरक ते बरक से उल्टा बना केस रबो बुनाय रखले साबो बुनाय रखम के आं बुमुनसे बवै दखा कामसिं खामो बिशराम नवाटिया बुफानबुं मानिक नवाटिया तारपर सुकान्त जमातिया सपन जमातिया बुफानबुमुं मनोज त्रिपुरा बुफानबुं विक्रम मानिक त्रिपुरा तारपर विश्वमणि नवाटिया पाताल कुमार नवाटिया बुफा अर्जुन कुमार नवाटिया दन्न मानिक नवाटिया बुफा तिने मा फाइमाने कारण उनखा चिने बर्मासरा बिसिनि चेयरमैन चिने ताकुब महेश देव बर्मा मियादीपुर निजराव बनि साकाव एटेकं खानि जों खबर मोनखा ब पञ्चायत थांगै बाइ चेयरमैन नग हाबै नग किफिलपुर अंकांका किसु दुष्कृति बरक रक अब बनो हठात क्लाय एटेक खलायका ओ एटेक खलाय बनो प्राय मोटामुटी लाठा बाय बुजाखा याक बाय बुजाखा नि खनावसो कयेकजन मिलुवै रक्त आगु नंजाखानि खनाव गा आबनि आगुलो ब कष्ट मस्त आरो नै बानचुइ नग थांका इनका जों खबर मानै तिनि जों मियाफ्रन खबर फनो तिनि जों मा फायका थानाव एफआईआर खायनानै हनै जों खोनाका हर कुथुक जराव बिनि नग आतमसाके थांगै पुलिस कासामानि बागै बरक आतंक नांजागै बरक तो साधारण बरक न कायसा बरक न चबानाय बरक से दफना हामजाकनि बरक गांगा हठात खलै नगथाय पुलिस सगैखा ब बुजाक माने आगुलो बनि मुंतै तैसा केसं खानै ब कक्तुन मानखा गांगा आबनि बागैनो जों तिनि बिनि नग फायै जों खबर मानखा गांगा ब सरि हामिया नग आबन बागै बनि बिहिक अरसिनि बासि फायसक पाजाक गांगा बनो तुबुइ जों फायका एफआईआर खायनानै बागै गांगा जों ताबुक थानाव फायसक पाजाक अ जागाव जों जे पाजन बुमुं साका आ बरक रकनि नेतृत्वेनो बनो एटेक खलायजाखा नै जों साइमानखा गांगा जों आबादत जों थानाव जोंबो कायसा कमप्लेन खलाय रखा सुइ रखा गांगा बुसुक जराते एक्शन नारजाकनाय थाना सं आबो खलायनाय आबनि आगुलो बरक कायसा कमप्लेन नि बितिते बरक थाङै इनभेस्टिगेट खलायै एफआईआर नारजाकनाय हिनि साका बरक जों आबादत ताबुक
যে থানাও ফাইয়ে কক্তন মানমানি জরা তিনে जों अ জায়গাও जों তিনি থানাও বরকনে থানাও जों যে ও কপিনো जों या फारिरि रेखा ককে মহাইক্লাই সিনে দফানি বড় ব্রকনো সাক বাই সাক মহাইকে যে ওয়ালাই সকলাই নই তংমানি আবো বেলাই খেনো সায়া তামনে ইনকে ববুজাগৈ ফাইবো বনগ ফিরগৈ ফাইকা কাহামনো বকেবনো ইয়া গতি সায়া নিসং খবর মানকা ইয়া আমলে পলিটিক্যাল নেই কারণে যে না বা ব্যক্তি কোনো শত্রু নেই কারণে জন্ম হয় অ্যাকচুয়ালি কোনো ব্যক্তিগত শত্রু করেই যতটুকু খবর মানে আবার অ্যাকচুয়ালি পলিটিক্যাল নো সানা थांगा पलिटिकल हिसाब नो तामने खरकसा पंचायत चेयरमैन माने बागै गोबां मा लुकुरक नक करै हुक करै ngै तंग माने बागै बरकनि नकनि जे नकनि बागै जे लिस्ट सकाय माने आ लिस्ट न हयते काट खाइजा खानि खानाव बीजेपी नि नेतृत्वे गाबनो तुई पंचायत सालायना थांपुरो आ जागा इसा मिसा तक जगुंखा आबन परे न लामाव बनो किपिलपुरो आमतेखे बुजा खा तक जा खानै कक्तन मानमानि गाबन बागैना जों मा साव जे म हाइके दफानि बरक रक जदि याक्ति सालाय तंखांके जों जारा दफाना हामजागै तिनि तिफ्रामो थाखलाय तंनाय रक जोंबो आसुगै तंगला आबनि योग्य जवाब रिजाकनाय जों मने खलायो आशा खलाय जों आबनो आगामी दिनो जारा ताबुक याग्रै तंनाय बरकबो अम हाइतां थं ताइ वाइसानि फरंखांके जों आसुगै तंगला आबनि योग्य जवाब माननाय हाइन बागैनो जों रिक्वेस्ट खायनाय अम हाइतांदे जों दफानि सामताङै तांनानै बागै रेडि सुनो गा तिने ते गायसां अ जागाव थाना मा फाइमाने दुइटा छिनि कमप्लेन तुबै मा फाइका कायसा अंका किछुदिन सकांगो छिनि ताकुक अनिल कुमार देबबर्मा बनि हा जागा थाइ सेक जाखा आरो सेगै निने टावार इनस्टलेशन खालाय जाखा आरो गोबांमा निने तामहिनाय बरक माना खालायमानि यागलबो पुलिस तलाङै थांगा जे निने ग्रिप कम्पानि सं आ जागा आं निजेबो इनभल्व दंगो आं निजेबो बार थांगा अनेक कक सालायका डीएम बाय कक सालायका एसडीएम बाय कक सालायका बरक हाइकोर्टबो बरक हाइकोर्टबो थांगा हाइकोर्टनि रायबो बरकनि बागै न अंकरि फायका फियाबा तफानो निने प्रशासनिक जों मा हिनो प्रशासन सिने बागै करिखाना नै तामने प्रशासन लेभेलाव जों जेसेबां थांबानो सिने सामु बेलाय खलै माने देरारि रहर जागो प्रशासन दक्षिण कक खनाया जों आबन बागै मा वानसबो प्रशासन सिने लगै करिखाना दिने आबन बागै नं सिने जे ओ जागानि मेटाराव जों तिनि फाइ कायसा कमप्लेन कपि र फाइका फियाबा अरो कमप्लेन कपि एक्सेप्ट खालायजागलिया कायसा रिसिभ रजागलिया के सिने बागै जों आबन दुख नांगौ जे प्रशासन कि सिने बागै करिखादा नै गां जत त्रिपुरा हास्तिनि त्रिपुरा सारंनो कबगो महायके जत जागानो जों त्रिपुरा सार खालायजागै दंगो नै जों नुगैबो दंगो जों मेडियानि थ्रुयै जों नुगै दंगो महायके जे गतनाङै दंमाने गाबनो जों ताबुक जतनो थानचानि मारिबा मा फाइनाय आगामी दिनो जे प्रशासन सिनि बागै सिनि एगेन्स्ट सामुंखाय दंमाने आबनि एगेन्स्ट जोंबो सामुं मा तांनाय जों थानचा मा फुनुकनाय जदि प्रशासन सिनि कक खनायाङै दंखा के जों कोटमा थांनाय कोटो जों साइमानो जास्टिस जतन बागैनो कोटो नंगो जदि प्रशासन लेभेल जदि कोनो पलिटिकल चाप बाय सिनि बागै सामताङा दंखांका जों अवश्य जे कोनो बरकनो आं सानाय कोटो थांदे कोटो जास्टिस माननाय हिनि जों आशा खायो तागबो जों ताबुकनो जराबो जों कोटनो विश्वास दंखो आशकनो बेलायखा हामबा आनि सिनेमं वाइटिएफ नां जनरल सेक्रेटारि बिरनवातिया सिनो जागा तिप्रामथानि सकपायजाक सिनि दारा सिनि अब भाइस प्रेसिडेंट दानलेनबो सकपायजाक वाइटिएफ नि अब भाइस प्रेसिडेंट सकपायजाक दिखु जमातिया ताइबो वाइटिएफ नि सेक्रेटारि रक डिस्ट्रिक्ट नि रक सकपायजाक गा जों तिनि नगा आसुगु दंगै मालिया सिनि ताखु खरकसा म हायङै दंखां केबा जों तिनि मा फायखाबन बागैनो